इजराइलनि गाजाखौ गाग्लोबनाया जोबनायनि लामायाव फैयाखै। इजराइल आरो गाजानि गेजेराव जानाय दावहाया गिख्रंथावसिन महर लादों। इजराइलआ गाजाखौ जोबोद गाज्रियैनो गाग्लोबदों। गाजानि दरा जिल्लाखौ इजराइलआ एयारस्ट्राइक खालामनानै गोबां खहा खालामदों। इजराइलनि एयारस्ट्राइक खालामनायाव गासै 100निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै गाजानि सिभिल डिफेन्स एजेन्सिया फोरमायथिनानै होदों। दा इजराइली डिफेन्स फर्सनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला इजराइलआ एयारस्ट्राइक खालामनानै हामासनि कामान्डार आरो मस्जिदफोरखौ गाग्लोबदों, जायनि जाहोनाव गोबां सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां इजराइलआ एयारस्ट्राइक खालामनानै गाजा नोगोरनि गंनै फरायसालिफोरखौ गाग्लोबदोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन।